अदालगुरि पुलिसनि हरनि समाव हरखाब संदाननाय जिल्लानि मोननै जायगायाव संदाननानै जब्द खालामदों गासै 824 केजि लिटारनि गांजा। मिथिनाय बादिब्ला लालफानि पुलिसा गिबि संदाननायाव गासै 797 केजि गांजाखौ लालफारिनिफ्राय जब्द खालामनो हायो। गारियाव गांजा लानानै फैनाय बेन्जामिन बसुमतारी, जिस्केल दैमारी आरो नारायण बसुमतारीखौ पुलिसा हमदों। बेनि उनाव पुलिसा हरनि समावनो गुबुन जायगा रौतानिफ्राय खमैबो 27 केजि गांजाखौ जब्द खालामनो हाबावदों। सल'नि बादिब्ला रौता पुलिसा यास अन्सारी मुंनि सासे सुबुंनि गुदामाव संदाननानै गांजाखौ मोननो हादों। मख'नो गोनांदि आथिखालाव फेग्रा मुवा बेसादफोरनि सायाव पुलिसा गोख्रों नोजोर लाखिनाय सिग्रोमनायनि गेजेरावबो आयेन बेरेखायै गांजा फालांगि खालामनो थांखि लानायखौ थांनाय हरनि समाव पुलिसा फेलें खालामनो हानानै जाफुंसारदों। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियारिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।